बाथोन जानोसै जोंहा नै बाथोन। जा गोबाव जाबायमोन आं भिडिअ खालाममोनिया ओमफ्रायो माइ गायनानै बेस्थ'थारमोन आरो दा जोंहा न'आव गायदों नालाय दिनै एसे लास्ट जागोन आरो बेनिखायनो एसे केमेरा खेबस्लाबाय हाजिराफोरखौ आंनि भिडिअआवबो देखायस्लानोसैब्रा आङो दिनैनिफ्राय जोंनाव गायनो मोननाय नंला नालाय ओंखायनो खोन्थास्लानोसै नै जोंना हाजिराफ्रा बेखिनिल'सै बेखौ हाबाथाय ओरैजाय दंबायो ओमफ्राय दब्लायसे गिदिर दंबायो बैहाय ओमफ्राय बेखौ गायखांबासो नागारगोन। बेदर जानाय मानि खेबनो थिनलायबावो नै जोंना हाजिराफ्रा। खोमसि बे दब्लायसे गिदिर दंबायो बयहाबो गायगासिनो ओइयाव ट्रेक्टर हालेवगासिनो ओरैजाय जोमै साग्लोबजोबनाय अखाबो हागासिनो फ्रि फ्रिनो आंबो दसे गायथ'नोसै गुलाय गायलाय होथारदों नामा बिसोरो दिनै बेखौ गायखांजोब्बाय मैया गायनायमोन बियो अबे दिनै गायनायसैने बैसो मैया गायनायमोन बे दब्लायसेखौ हाबानो गसिगोन खामानि मावखांनायनि रेस्ट लाबाय बे ना बाथोन गैला बेदरा नै आलि दानग्रा माइ गायग्राफोर पलिअ आया खेबनो रोंगौब्रा जाम्बि दा नायबानो जाबायना आं खेबनायखौ माहाजोनफोरा माहाजोन बुरै थाब थाब मन'नो आरो मुरिजों अमा बेदरजों लागायनानै जानाय जाबाय बानलु लालायदों जौआबो लोंखांबाय नै आंहा ओमफ्राय नैबेखिनिया थालांबाय दा बेलासियाव गायफिनसै एसे थाबाय गोमो गोमोआ जोंनि गोजा आरो ओइसिम ये देखो गाइस नै जोंहा नै खुसेंग्रा हालथिंगासे मोनलायबाय इखौ जोंहा फाजा जागोन अ माय गड रावबो लाङाबा ओरैनोबा एवफबनांनोसै नायदो दै गैला खोमाहाय ये देखो गाइस नै जोंहा नै खुसेंग्रा हालथिंगासे मोनलायबाय इखौ जोंहा फाजा जागोन अ माय गड हालथिंगासे दसेनो मोनथारदों 5 मिनिटजोंनो बिसिम हालथिंगासे मोनबाय नै आरो हालथिंगासे जानोबाव नै दंबावोसोमोन जि गोलाव जा साइज नुखायो बाथोन जानोसै जोंहा नै बाथोन बैयाव जावना मोन्दों बेखौ नै जावनाया नै बाव जावना मोन्दों बैयाव मारुआव बारियाव नैबेयाव खोथिया दंबायो माइब्रा माइसालि बेखौ उनावहाय गायनोसै ओमफ्राय बैयाव खुसेंग्रा जावदों ओमफ्राय नैबेखौ मोन्दों